dayo. Jangan nih. Mungkin sanggup. Ini juga no. Hah? Kata gitu. Juga no. Kata. Ba, baik. Mungkin sanggup mah. Pandang dah ya. Porpetarot. Hauliau थांगासिनो लोगोफोरा आलासिजानो हाउलियाव Ini mama lah ini. Sendaya Porpetarotआव दङ मिथाइ लायनो थांदों लोगो खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबाय लोगोफोर जों दायो आरोना आलासि जानो थांगासिनो हाउलियाव दायो जों बरपेटा रडनिफ्राय थांगासिनो आरोना लोगोफोर आं माने जागायनायनिफ्राय भिडिअखौ लानो मोनासै आं दासो माने लानो गोसो गैयामोन आरोना ओमफ्राय लानो खोन्थानायलाय आं इनि ससेनिफ्रायसो लानाय जाबाय आरोना न'निफ्राय ओंखारबोनायाव लायासै लोगोफोर ओरैनो दाबो ओरैनो जा हाब्लाथाय लासिगोन ओमफ्राय नायलांबाय थादो आरोना लोगोफोर जा ससे बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामसै नोंथांमोना नायलांदो लोगोफोर नैबे जाबाय बरपेटा रड टाउन ओमफ्राय जों दायो हाउलियाव थांगासिनो आरोना आलासि जानो आमाइमोननाव मोनफैबाय जोंहा नै नारुमोनाव मोनफैबाय आलासि न'आव नै लोगोफोर आलासिनि न'आव मा मोनजाखो मा मोनलोंखो नायलांदो लोगोफोर जोंहा गासिबो फैजोबदो आरोना आइबो फैदो ओमफ्राय जोंहा बिजावजालिनि बिमाबो फैदो ओमफ्राय बिजावजालिफोर गासिबो फैजोबदो जोंहा बे गोजा गोजाया रोसि आरोना लोगोफोर माइब्रानि फिसिनाय नै ओंखाम जानोसै जोंहा लोगोफोर नै अनला दाउ नै थांनो ओंखारबाय जोंहा लोगोफोर थांसै आरोना लामायाबो गोजान नालाय मोनागोन नै लोगोफोर ससेयाव फैनानै आरो माने न'से लाहानाव हाबबोखाबाय आरोना फैबाय थानोबो मोनखाया नालाय बयखौबो नायस्रांलांबाय नै आबैखौ नायलांनो होननानै हाबफैबाय आरोना नैबे आबैखौ आबानि बिमानि बिनानाव ओंखारला सिदा थांगासै नै थांनोसै लोगोफोर गारियाव गाखोबाय होमब्ला लोगोफोर भिडिअखौबो गोलाव बानायला ओमफ्राय माबायदि नुखो अननानै प्लिज कमेन्ट खालामदो आरो मोजां नुदोंब्ला लाइक आरो शेयार खालामना होदो ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरोना लोगोफोर अब्ला आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच एन्ड गोदान नेक्स्ट भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय लोगोफोर एन्ड टेक केयार लाभ इउ अल